हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मोजां खबर सफैदों, बेनो जाबाय मबाइल नाम्बार आपडेट खालामना होदों। दा बेयाव नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन। जायफोर नोंथांमोना मबाइल नाम्बारा सिगांना गोमाबाय एबा मालायनिखौ होदोंमोन, नोंथांमोना फाइनाली आपडेट खालामनो हागोन। दा बिनिनो मोनसे गोदान अफिशियेल नटिस होदों, आं नोंथांमोननो देखायगोन। दा फार्स्ट, थार्ड, फिफ्थ सेमाव जायफोर फरायगासिनो दङ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय, जाहाथे एग्जाम होनायाव प्रब्लेम जायै बायदि। दा फै जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव नायनोसै अफिशियेल नटिफिकेसनखौ माला होदोंमोन। दा जों थाङोब्ला अफिशियेल वेबसाइटआव जोङो बेबायदि मोनगोन। दा बेयाव नोंथांमोना मक टेस्ट शेड्युलाथ' सोलायबाय, आपडेट खालामबाय गाइडलाइन्सखौ माखासे। दा बेनि सायाव आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ होबाय, दा नोंथांमोना नायदों जानांगौ। बिनिफ्राय जोङो दानिया मबाइल नाम्बार आपडेटखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननो नटिसखौ देखायनोसै। दा बेनिखायनो जों नैबेयाव एसे गाहायाव फैनानै जोङो डाउनलड गाइडलाइन्स एन्ड इनस्ट्राक्सन्स मोनगोन, बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगन आरो। दा बेयाव जोङो नै मक टेस्टआबो सोलायखाबाय, फिफ्थ सेमना बेनो जाबाय 18 आरो 19 जुनाव जाबाय, दिनै जायासै 17 जुनाव। आरो 20 जुनाव जानो गोनांमोन, मक टेस्टखौ सोलायबाय, डेटआ 18 आरो 19 जुन खालामबाय। आरो आर्ट्सना 19 जुनाव जागोन, बिएससि आरो बिकमना 18 जुनाव जागोन। टाइमा लोगोफोर फुंनि 8टानिफ्राय बेलासिनि 4टासिम जागोन, नोंथांमोना बेयाव मक टेस्ट खालामनो हागोन। दा बे अनलि लोगोफोर 2017 आरो 18 बेट्सनि नोंथांमोना जायफोर दङ खालामबानो जाबाय। आरो थार्ड सेमना फैयाखै जेबो आपडेट, नोंथांमोना उनाव मोनगोन। दा बेनिखायनो जों फैदो डाउनलड खालामसै आपडेट खालामनायनि नटिसखौ। दा जों नैबेखौ जोङो डाउनलड खालामनांगौ आरो आं बेयाव नोंथांमोननो गाइडलाइन्स इनस्ट्राक्सन्सखौ डाउनलड खालामना देखायनोसै। थ' बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बेयाव लोगोफोर लडिं जागासिनो दङ, डाउनलड जागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो हानायसेबां नोंथांमोना भिडिअखौ नाय, जाहाथे मोजां मोजां आपडेट मोनगोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय। दा नोंथांमोना आपडेटखौ माबोरै खालामनांगौ बेयावनो नायदो, माखासे गोदान गाइडलाइन्स फैदों आरो। नाथाय लोगोफोर इयार आरो थार्ड सेमनि जेबो आपडेट फैयाखै, बेनिखायनो आं नोंथांमोननि रिप्लाइखौ होनो हायाखै। जेब्ला फैगोन आं अब्ला नोंथांमोननो लोगो लोगो माने आपडेट खालामनो हागोन आरो। थ' बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जेब्ला आपडेट होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव। दा बेयाव लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन डाउनलड जाबाय, नोंथांमोना बेबायदि गाइडलाइन्स मोनगोन आरो बेखौ नायनाया गोनां। फ्राय एखेयानो, गाइडलाइन्सआ एसेल' सोलायदों, बेनो जाबाय टाइमिं सोलायदों, बेनिफ्राय माखासे मक टेस्टनि सायाव गाइडलाइन्स सोलायदों आरो बाखि गासैबो एखेयानो, जास्ट बेयाव डेटआ सोलायबाय। बेनिफ्राय मोनसे आपडेटनि गोदान फैदों अफिशियेल नटिस, बेखौ नायना लादो। दा बे आपडेटआ 17 जुननि दिनैनि नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय जों एसे गाहायाव फैनानै आपडेट खालामनो हादों स्टुडेन्टसफोरखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना नायना लादो। दा बेयाव जों नायनोसै, फैदो गोबाव खालामालासिनो जों नैबे नाम्बार 1 पइन्टखौ नायनोसै। एग्जामिनेसन प्रसिडिउराव फैनानै नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। बेयाव बुंदों लोगोफोर स्टुडेन्टफोरखौ मबाइल नाम्बार आपडेट खालामनो होदों। दा बे आपडेट खालामनायनि इडिट अपसना फैथ'वाखै, जेब्ला फैगोन ना आं नोंथांमोननो पर्टेलाव थांनानै लगइन खालामना देखायगोन। दा बेयाव जास्ट नोंथांमोना जायफोर मबाइल नाम्बार गोमादों बेयाव आपडेट खालामनो टाइम होनाय होगोन आरो टाइम होनाय जागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिया। बिनिफ्राय इमेल आइडि मेनसन खालामाखै, बिनिफ्राय डेट अफ बार्थ मेनसन खालामाखै, बेयाव जास्ट बुंदों मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामना होनाय जादों स्टुडेन्टसफोरनो जायफोर एग्जाम लिरगोन। आरो इमेल आइडि बा डेट अफ बार्थ हागोन ना हाया नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव नुगोन, जेब्लानोखि लिंकआ एक्टिभ जागोन ना अब्ला आं नोंथांमोननो आपडेट खालामनायनि भिडिअ खालामगोन। थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना बारा टेनसन लानाङा, जायफोरा मबाइल नाम्बारा गोमादोंमोन बा मालायनिखौ होदोंमोन नोंथांमोना फाइनालि आपडेट खालामना लानो हागोन। दा बेखायनो बेयाव बुंदों लोगोफोरनो स्टुडेन्ट उइल निड टु आपडेट हिज मबाइल नाम्बार होनना बुंदों। थ' नोंथांमोना हागोन, बेखौ जेबो लानाङा टेनसन। दा दोनथ'बाय आं लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो, नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ नायलांदो। आरो लोगोसे नोंथांमोना एग्जामखौ दाबोनो मिथियाखैब्ला जे फिफ्थ सेमना माब्ला जागोन नोंथांमोना नायनांगोन। नैबेयाव मोनसे वेबसाइट दङ, web.guwahati.ac होननाय, बेयाव नोंथांमोना थांनानै एग्जामिनेसन सिडिउलखौ नायनोब्ला नैबे मोनथाम गुफुरसिनाव थुनानै गाहायाव एग्जामिनेसन सिडिउल दङ, नोंथांमोना बेयाव थुना लाबानो जाबाय। बे एग्जामिनेसन सिडिउल्सआव थुनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानांगोन। एसे गाहायाव फैनानै बेयाव दङ नै लोगोफोर, नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेटआव थुना होदो। बे आन्डार ग्रेजुवेटआव थुनाय लोगो लोगोनो एग्जामा माब्ला जागोन नोंथांमोना मोनगोन आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना नायना लादो, नैबेयाव माखासे दङ बिए बिएससि बिकम दङ आरोना। बे जाबाय बेट्सआ 2018 आरो 17नि एरियार आरो रेगुलार बेट्स दङ, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो। दा जों डाउनलड खालामबा आं नोंथांमोननो मोनसे एडभार्टाइज बायदियाव देखायलांसै, बेयाव नोंथांमोना नायदो बिए बिएससिनि फिफ्थ सेमनि एग्जामा माब्लानिफ्राय जागोन। सानैसो कमेन्ट्स खालामदोंमोन जे मिथियाखैमोननो, दा बेखायनो आं बेयाव डाउनलड खालामनानै नोंथांमोननो देखायनोसै। दायो बेयाव आं डाउनलड खालामबाय, नोंथांमोना नायदो एग्जामा माब्ला जागोन। थ' नोंथांमोना जुदि नायाखैब्ला 56 मार्क्सना एग्जामा 3 घन्टा जागोन, बेनिफ्राय 50 मार्क्सनि गाहायनि एग्जामा 2 घन्टा जागोन। टाइमिंआ 9टानिफ्राय 12टासिम जागोन, 3 घन्टाना। बेनिफ्राय 2 घन्टानिया जागोन 9टानिफ्राय 11टासिम जागोन। बेबायदिनो बेलासियावबो दङ, नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों। बेनिफ्राय एग्जामा माब्लानिफ्राय जागोन, 21निफ्राय जागोन, 21 जुननिफ्रायनो जागोन फिफ्थ सेमनि एग्जामा।
दा बेयाव साबजेक्ट लायै साबजेक्ट मेजर बा जेनेरेलनि खोथा दङ नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय जेरै मेजरा जागोन 24 जुननिफ्राय 5.1 पेपारा थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना फैबाय थानाय समाव मबाइल नाम्बारखौ माबोरै आपडेट खालामनांगौ बिनि बागै आं भिडिअ खालामगोन दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै नालाय दा बेनिखायनो जोङो पर्टेलाव थांब्लाबो अपसनखौ मोननाय नङा थ' लोगोफोर लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो